लाई थांनाय 25 तारिख सालमारिनि सिमि दाखु बिसोराय देबरमानि साजला उपेन्द्र देबरमा नुखुनि अंखरै थांमानि दाबुबो नग साकबायाखौ आबोनि बागै दाबु नुखुंगो बेलाया मुक्तरि ग्लायलायजाक खावा दुखु नांलायजाक माइ चावैबो माइ लाया दै नङैबो दै लाया अंलायजाक नुखुनि बरक आबोनबो वानसुलायो खरसा सोंबायदा गोमानाय दाखुक उपेन्द्र देवमानि गामि हिंगे गोपीनाथ गढ़ पोस्ट ऑफिस पाटनी बाजार तलाव ककदुक नाम्बार रजा दङ के बबर नुगै दंखा हिंगे अम मांप्लेन नासिगै नरक जदि नुगै दंखा हिंगे तलानि ककदुक नाम्बार कल खायदि तै सावरिदि आबहाय हिनै दिप्रासा लुकुरकनो कयख्या नुखुनि बररक